5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ थाबैनो गभर्नमेन्टआ रिलिज खालामनानै होसिगोन आरो अरुणोदय स्किम आसामाव लाख लाख मानसिफोरनो गोदानै रिलिज खालामनानै होगोन आरो PM किसाननि जाय बिथांमोना रां मोनाखै नोंथांमोना नैबे DBT होननाय सिस्टेमखौ नोंथांमोना गावबा गावनि बेंक एकाउन्टआव नैबे DBT होननाय सिस्टेमखौ नोंथांमोना अपेन बानायाबा नोंथांमोना बे स्किमाव एप्लाइ बानायबाबो नोंथांमोना रांखौ मोननाय नङा। जाय बिथांमोननिया DBT कानेक्ट गैया नोंथांमोना रांखौ गभर्नमेन्टआ रिलिज खालामनानै होब्लाबो नोंथांमोना रांखौ मोननाय नङा। मानो होनब्ला गभर्नमेन्टआ डाइरेक्ट नोंथांनि आधार कार्डजों बे DBT होननाय सिस्टेमावसो रांखौ सोगोन। आधार कार्डनि मददावथ' नोंथांनि बेंक एकाउन्टआव बे स्किम अरुणोदय स्किमनि आपडेट महिला उद्यमिता स्किमनि रां सोनो लागा आरो PM किसाननि टयलेटनि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बा स्टेट गभर्नमेन्टनि जिखि जाया स्किमनि राङा नैबे DBT होननाय मोनसे सिस्टेमनि जोहैसो हाबो। जाय बिथांमोना बे स्किमफ्राव एप्लाइ बानायनानै दं नोंथांमोना बेखौ गावबा गावनि बेंक एकाउन्टआव DBTआ लिंक दंना गैया नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायनानै नायनानै नोंथाङा बेखौ सानसेनि गेजेरावनो DBTखौ कानेक्ट बानायनानै लानो हागोन। जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों बेनि A to Z डिटेल प्रसेसखौ नायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जाय बिथांमोना गोदानै बे महिला सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम आरो स्टेट गभर्नमेन्टनि मुख्यमन्त्री महिला उद्यमिता स्किमाव एप्लाइ बानायनानै रां मोनां जाबाय नोंथांमोना थाबैनो बेबायदि सिस्टेमखौ नोंथाङा चेक बानायना ला नङाब्ला नोंथाङा जेब्ला राङा सोगोन अब्ला नोंथांनियाव राङा हाबनाय नङा। अरुणोदय स्किमनियानो जा सेल्फ हेल्प ग्रुपनि PM किसान बायदि गभर्नमेन्टनि स्किमनि राङानो जा दानिया जोङो बे नोंथांनि बेंक एकाउन्टजों बे DBTआ कानेक्ट दंना गैया जोङो बेखौ चेक खालामना नायग्रोगोन आरो नोंथाङा बे DBTखौ बोरै कानेक्ट बानायनो जोङो बेनि डिटेल प्रसेसखौ नायगोन। नोंथाङा DBTखौ चेक बानायनो थाखाय गुगोलाव थांनांगोन आरो सार्च खालामनांगोन UIDAI नोंथाङा बेखौ सार्च खालामनांगोन। आङो बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनांगोन नोंथाङा बे लिंकआव थुआबो डाइरेक्टयै थांनानै नायनो हागोन। आङो दानिया बेखौ सार्च खालामना होबाय नोंथाङाबो बेबायदि सार्च खालामबानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव थुनांगोन माइ आदार नोंथाङा बेयाव थुनांगोन माइ आदाराव जोङो दानिया बेयाव थुनानै होबाय माइ आदाराव। बेयाव थुनाय लोगो लोगोनो बेयाव बेबायदि मोनसे पेज गेवगोन नोंथाङा बे पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नैबे आधार लिंक स्टेटास नोंथाङा बे आधार लिंक स्टेटासाव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुनानै होबाय। दानिया बेयाव मोनसे पेज गेवगोन नोंथाङा नैबेयाव नोंथाङा नैबेयाव लगिनाव थुनांगोन। आङो बेयाव लगिनाव थुनानै होनोसै। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि आधार नाम्बारखौ इन्टार बानायनांगोन आरो आधार कार्डआव जि मबाइल नाम्बारा लिंक दं मोनसे OTP थांगोन नोंथाङा OTPखौ नैबेयाव बहायनांगोन आरो नैबे केपसाखौ नोंथाङा नैबे गाहायाव बहायनांगोन। दानिया नोंथाङा बेबायदि केपसाखौ बहायखांनानै नोंथाङा नैबे लगिनाव थुनानै होनांगोन अब्ला नोंथाङा डाइरेक्टयै आधारनि पेजाव हाबनानै नोंथाङा बे नोंथांनि स्टेटासखौ नायनो हागोन। दानिया आङो बे प्रसेसखौ बानायनोसै। दानिया बेयाव OTP आधार नाम्बारखौ नैबेयाव बहायबाय दानिया नैबे केपसाखौ जोङो नैबेयाव बहायबाय नैबे जोङो सेन्ड OTPआव जोङो थुनानै होनोसै। दानिया जोङो बेयाव OTPखौ नैबेयाव बक्सआव बहायबाय दानिया नैबेयाव लगिनाव थुनानै होनांगोन जोङो बे लगिनाव थुनानै होबाय। दानिया बेबायदि मोनसे पेज गेवगोन नोंथाङा बे पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों बेंक सेन्डिं स्टेटास नोंथाङा बे बेंक सेन्डिं स्टेटासाव नोंथाङा थुनांगोन नोंथाङा नोंथांनि DBTखौ चेक बानायनो थाखाय जोङो दानिया बेयाव थुनानै होबाय। बेयाव थुनानै होनाय लोगो लोगोनो बेयाव नैबायदि खिथिगोन कंग्रेचुलेसन इउर आधार बेंक मेपिं हेज बिन डान बेबायदि खिथिनांगोन आरो नोंथांनि बेयाव आधार नाम्बार आरो नैबेयाव नोंथांनि मा बेंकआ आधारजों लिंक जानानै दं नैबेयाव नोंथांनि बेंकनि नामखौ खिथिगोन आरो नोंथांनि बेंक सेन्डिं स्टेटासा बेबायदि बेंक सेन्डिं स्टेटासा नैबेयाव एक्टिभ खिथिनांगोन आरो नोंथाङा माब्ला बे
DBT-खौ कानेक्ट बानायदों नैबेयाव डेटआ थागोन। बेबायदि स्टेटासा जुदि नैबायदि एक्टिभ खोथायोब्ला नोंथांनि DBT-आ कानेक्ट जाबाय। नोंथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बा स्टेट गभर्नमेन्टनि जेखि स्किमनि रां सोआ मानो नोंथाङा बे रांखौ मोननो हागोन। नोंथांनि जोङो गावबा गावनि DBT जायनिया बे DBT-आ लिंक गैया नोंथांमोननिया नैबे DBT पर्टेलाव नोंथांमोना फैनानै नोंथाङा बेयाव नोंथांनि जि बेंक एकाउन्टाव नोंथाङा DBT-खौ लिंक बानायनो सानदों नोंथाङा नैबे DBT डाइरेक्ट बेनिफिट नैबे पर्टेलाव फैनानै नोंथाङा बेयाव इजियावनो नोंथाङा DBT-खौ कानेक्ट बानायनानै लानो हागोन। नोंथाङा बेखौ कानेक्ट बानायनो थाखाय नोंथाङा नैबे डकुमेन्ट्सआव थुनानै होनांगोन। नैबे पेजनि लिंकखौबो आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथाङा डाइरेक्टयै नैबे पेजाव फैनो हागोन लिंकआव थुबाथाय। लोगोसे नोंथाङा गुगोलाव DBT सार्च खालामनानै नोंथाङा नैबे पर्टेलाव फैनो हागोन। दानिया जोङो नैबे डकुमेन्टआव जोङो थुनानै होबाय। दानिया नोंथाङा नैबे DBT पेमेन्ट्स नोंथाङा नैबेयाव थुनांगोन। DBT पेमेन्ट्सआव जोङो दानिया बेयाव थुबाय। बेयाव थुनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों सिटिजेन कर्नार नोंथाङा नैबेयाव थुनानै होनांगोन। जोङो बेयाव थुबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों नैबे स्टेप बाय स्टेप नैबे गाइड फर गेटिं आदार नोंथाङा नैबेयाव थुनानै होनांगोन। नैबे लास्ट नाम्बारनियाव जोङो बेयाव थुनानै होबाय। दानिया जोंनियाव मोनसे फर्म जोङो बेयाव डाउनलड जासिगोन। जोङो बे फर्मखौ जोङो प्रिन्ट आउट खालामनानै जोङो बेखौ फिलआप बानायनानै जोङो बेखौ जि बेंकआव नोंथांनि बेंक एकाउन्टआ खुलिनाय दं नोंथाङा बेयाव जमा होबानो नोंथाङा सानसेनि गेजेरावनो DBT-खौ नोंथाङा लिंक बानायनो हागोन। जोंनिया फर्मआ गेवबाय। जोङो बेखौ डाउनलड खालामबाय। बेयाव गांथाम थागोन। गांथामनि नोंथाङा नैबे लास्टनिखौ नोंथाङा फिलआप बानायनो नांगोन। बे फर्मआव नोंथाङा गिबियावनो नोंथांनि बेयाव ब्रान्चनि नाम आरो बेंकनि नाम आरो नोंथाङा बे फर्मखौ माब्ला गथायगोन बेंकआव बेनि डेटखौ होबानो जाबाय। आरो नैबेयाव नोंथांनि एकाउन्टनि नाम्बार आरो नैबेयाव एकाउन्टनि नोंनि नाम नोंथाङा बेखौ बहायबानो जाबाय। आरो नोंथाङा नैबेयाव फिन खेबसेबाव एकाउन्टनि नाम्बारखौ नोंथाङा नैबेयाव बक्सआव बहायफिनबानो जाबाय। आरो नोंथाङा नैबेयाव सिगनेसार आरो जुदि नोंथाङा सिगनेसार लिरनो रोङा आखाइनि थाम होबाबो नैबेयाव जागोन। दानिया बेयो जोब्बाय। दानिया नोंथाङा नैबे गिबिनि अपसनखौ नोंथाङा टिक बानायनांगोन आरो नैबेयाव नोंथांनि बेंक एकाउन्टनि नाम्बारखौ बहायनांगोन। नोंथाङा जि बेंकआव DBT-खौ कानेक्ट बानायनो सानदों नोंथाङा नैबेयाव एकाउन्टनि नाम्बारखौ बहायबानो जाबाय। आरो नोंथाङा बे पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों नोंथांनि बेयाव सिगनेसार आरो खेबसे थाम आखाइनि जुदि नोंथाङा सिगनेसार लिरनो रोङा आखाइनि थामबाबो जागोन। नैबेयाव होफिनबानो जाबाय खेबसे। नोंथांनि नैबेयाव नाम आरो मबाइल नाम्बार नोंथांनि इमेल ID दंबा होजागोन। आरो नैबेयाव नोंथांनि सिगनेसार आरो थाम नैबेयाव खेबसे होफिननांगोन। आरो जुदि नोंथाङा नैबेयाव सिगनेसारखौ लिरनो रोङा आखाइनि थाम होबाबो बेयाव जागोन। आरो नोंथाङा नैबे फर्मजों लोगोसे नोंथाङा आधारनि कपि गांसे जेरक्स नोंथाङा होफानांगोन। नोंथाङा बे फर्मखौ फिलआप बानायनानै बेंकनो गथायनांगोन। बेंक मेनेजारनो नोंथाङा बे फर्मखौ गथायनांगोन। अब्लानो नोंथांनो बेंकआ सानसेनि गेजेरावनो DBT-खौ लिंक बानायनानै होगोन। जाय बिथांमोना सेन्ट्रेल स्किम आरो स्टेट स्किमाव एप्लाइ खालामनानै दोनदों नोंथांमोना थाबैनो जुदि नोंथाङा नोंथांनि बेंकआव DBT लिंक गैयाबा नोंथाङा बेबायदि प्रसेसआव DBT-खौ कानेक्ट बानायनो हागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय। आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि